नायदो लोगोफोर एसेबां हाहगनि एसेबां गोहोनि सिखाव थायो मिथिगौना खुलुमबाय लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना थालांनायनिफ्राय आरो बुथिते महरखौ लानानै ओमफ्राय बुथिते होननानै दा मुगै लोगोफोर लाइक कमेन्ट खालामगासिनो डाटा ओमफ्राय दिनै मा भिडिअ लाबो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोनाथ' आरो थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनै आंनि भिडिअआ मा टाइपनि लोगोफोर दिनै आङो नोंथांमोनजों माबा बिराद डिस्टार्ब खालामो ब्लक खालामबाबो हान्थिखौ लानो मोनाहाय लोगोफोर फिसाला गेदेरा माबा एदाव फैगासिनो उनजा आरो उनजा थानाय माबा आन फैबाय दं नायलांदो बिदिब्ला लोगोफोर आं मा भिडिअ लाबोनो हायो लोगोफोर जों गामियाव दिनै मोनायाव सिखाव फैदोंमोन गामि माने जोंनि गामिनि माने एसे खाथियाव आरो लोगोफोर इनिफ्राय टावार सिखाव लोगोफोर टावारनि माने बुस्थु बिखौ माने हास'नानै लांनो नागिरदोंमोन आरो इनिफ्राय हरनि दुटासो जाबायमोन होननानै खोनानो मोन्दों आरो हरनि दुटा ओमफ्राय बिदिनो हास'बाय थादोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय हास'ग्राफोरा माने बर' नङा लोगोफोर सौरासोनो सानैबो सौरासोनो लोगोफोर ओमफ्राय बिदिनो हास'खांनानै बोरै हमना मोनखो लोगोफोर हास'खांनानै माने हास'खांनाय लोगो लोगोनो माने गुवाहाटीनिफ्राय कल फैदोनो बे टावार मालिकनाव ओमफ्राय टावार मालिकआ फैनानै नायफैबाथाय बिसोर हास'खांबायमोनानो लोगोफोर ओमफ्राय उनाव एकदमबारे ओरैबायदि मानसि लैहोर लैहोर पुलिसफोर SSBफोर गासिबो माने लोगो नांनानै माने हमनायसै आरो ओमफ्राय सब भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ माने ससे नोंथांमोननो देखायनोसै মানে ৰাতি 2টা বজাত মানে এয়াৰটেলৰ মেইন হেড অফিচ তাতে SMS গৈছে এটা SMS যোৱাৰ লগে লগে মৃণাল দা যে আছে মানে তাতো চাৰ্জ এটা কৰে তেখেতে ফোন কৰিছে ফোন কৰি কৈছে চুৰ আহিছে মানে এটা কানেকশ্যন কটা গৈছে আহি চেক কৰিলোঁ মানে ৰখি আছোঁ আৰু 2টা বজাৰ পৰা এনেতো 2:05 মানত দেখিছোঁ মানে চিগনেলটো মানে চিগনেল নাই তাৰপিছত সন্ধিয়া আহি গ'ল ৰখি আছোঁ আমি ৰখি টৰ্চ মাৰি আছোঁ ওপৰত চাইছোঁ মানে যোনটো বস্তু মিচিং কাটছে মিচিংটো আছে ওপৰত মানে সন্ধিয়া আহি গ'ল তাৰপিছত মানুহ ডাকিব পাৰি মানে চালোঁ তলত মানে জখলা আছে জখলাত চালোঁ জখলাত উঠা খোজ আছে নামা খোজ নাই মানে সন্ধিয়া আহি গ'ল তাৰপিছত ৰখলোঁ উঠলোঁ যিহেতু ৰখি আছোঁ এনেকৈ ৰখাতে বইনা 2টা মানুহ ওলা আজ এটা বুলি ভাবিছিলোঁ 2টা ওলা ওপৰত বহি আছিল একদম ওপৰত ক'ৰ হয় মানুহটো এনেতো সিহঁতে কৈছে বৰপেটা ৰোডৰ বুলি কৈছে দেখাত বাহিৰৰ যেন লাগে চুৰি উদ্দেশ্য বহুত মানে সিহঁতৰ বেগ আছে তাতে ৰাতি মানে সন্ধিয়া হৈছে মানে 12:30টাৰ মাজত এখন গাড়ী অহা সন্ধিয়া হৈছে ওচৰত ভাত নাই আমাৰ তাত মানে কুকুৰ আছে কুকুৰটো ভুকিছে পুৰা ৰাতি সন্ধিয়া আহি গ'ল সেই আমাৰ মানে ভাইটিও মানে আৰু মানে বাহিৰত যায় হয় পৰাটো ফোন আহি থাকে উঠলোঁ চবকেইটা 4জনে আমি ৰখলোঁ আৰক্ষী হোৱাৰ পিছত বাগান মানে শুই আছিল তাতে ওপৰত আৰক্ষী হোৱাৰ পিছত হাতখন দাঙি দিছে মানে হাতখন দাঙি দিয়াৰ পিছত বহুত ৰিকুৱেষ্ট কৰাৰ পিছত সিহঁতে নামি আহিছে দুয়োটা নামি নামটো কোৱা নাই এনে সিহঁতে ঘৰ কৈছে বৰপেটা ৰোড বুলি কৈছে ফাৰ্ষ্টটো মানে সিহঁতৰতো ঠিক নাই না নামবিলাক চেঞ্জ কৰি থাকে ফায়াৰ ব্ৰিগেড আহিছে পুলিচ আহিছে आं माने फिसा खामानियाव एसे बेस्थ'मोन आरो लोगोफोर ओंखायनो आं दिनै ओंखाम ओंख्रि संनोनो मोनासै बिदिनो आरो बाबुमोनाबो जि दुस्थ' जादों दासान्दि थाबायनो गोरोंजों लामाखौल' ओंखारलांबाय थायो आरो गारि मटर होंगो दोंगो ओमफ्राय इसोरखौसो हमथानो इसोरखौ हमथानो जायखिजाया आङो दिनै ओंखामखौनो संनोनो मोनासै आरो गथ'फोरजों बेस्थ' थानानैनो आरो लोगोफोर ओमफ्राय नै बिजावजालियासो संजोब्बाय मा संखोबा
दिनै मा मा ओंख्रि संदो आं नोंथांमोननो देखायलांसै ओंखाम ओंख्रिखौ आं दिनै सङासै माने बिजावजालि 3 नाम्बारा संबाय आरो ओमफ्राय मा मा संखोबा नायलांदो बिदिब्ला अलकबिजों आलु ओमफ्राय फान्थाव लगाय गथाय लाब्रा रखम संबाय आरो लोगोफोरनै ओमफ्राय दिनैथ' आरो जेबो जाया नालाय लोगोफोर बिस्थिबार ओमफ्राय टेस्टि संबाय आरो ना मिरामिसबाबो गोथावहाय लोगोफोर ओमफ्राय नैयो जाबाय लाइ एवनाय आरो लाइ मैगं एवनायमोन इयो लाइ लकेलमोन न'निनो ओमफ्राय नै जाबाय गथ'फोरनि थाखाय स्पेसियेल आलु फ्राय आरो ना इसोरथ' आरो लाइ मैगंबो जाया फान्थाव फानलाबो जाया नालाय इसोरनि थाखाय स्पेसियेल मिरामिसबाबो गोथावहाय लोगोफोर आंहा बांसिन मिरामिसखौ गोथाव मोनजायो आरो मानोना बेदरबाथाय माने आंगायनानै मालाबा खामनानै मालाबा आंगायनानै जानोनो हाया ओमफ्राय मिरामिसबासो एकदमबारे ग्लब ग्लब हाबो आंनानै टेस्टि जादों लोगोफोर मिरामिसबाबो मिरामिसासो बांसिन खहाबोहाय आलु सिब्र'